खुलुमबाय लोगोफोर बयखौबो। दिनै आं गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो साबस्क्राइब आरो लाइक खालामगोन आरो आगदाथिंजाय थानाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होगोन होननानै आं आसा खालामबाय। दानिया फैदो गुबै आयदा, मोजां मानसि आरो गाज्रि मानसिनि सायाव सावरायनाय। एक नाम्बारावनो मोजां मानसि। मोजां मानसिया सानफ्रामबो अखा नायबानो मोजां सिमां नुयो आरो मोजां फिननाय मोनो आरो माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लाङोब्ला सिमान जायो जाहैदों। खनसे दायनि थाखाय, खनसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा हो। He says, I was wrong, sir. मानि गोरोन्थिनि थाखाय निमाहा हो सार। बे दाया आंनि जाबाय। बे दाया आंनिनो, आंखौ निमाहा होदो। सिमान जायो मोजां मोनो। दानिया 2 नाम्बार, गाज्रि मानसि। गाज्रि मानसिया सानफ्राम अखा नायबानो प्रब्लेम, खुनु फिननायानो गैया, एन्सारखौनो मोना आरो माबा मोनसे हाबा, गोरोन्थि हाबा मावोब्ला प्रमिस लायो, प्रमिस समाय लानानै बुङो। He says, it was not my fault. बे गोरोन्थिया आंनि दाय नङा, बे गोरोन्थिया आंनि दाय नङा खि नङा। माब्लाबाबो सिमान जाया। गाज्रि मानसि। मोजां मानसि आरो गाज्रि मानसिनि सायाव टपिक होबाय लोगोफोर। गोरोन्थि जायोबा निमाहा होदो। दिनै आंनि फार्स्ट टाइम ब्लग, नोंथांमोना उनावहाय नुनो मोनबावगोन। बाय बाय।